नैबे क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय फकेग्राम हालामनि फारहुरा गामिनि जोंनि बर' हारिनि थाखाय जातिखौ अलखदनिफ्राय उदां खालामनो थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनाय बिर जोहोलाव फंबाय राजेन ब्रह्मनिसिम आरो लोगोसे एलाइस रोंगौथि ब्रह्म बिथांनि दिनै नैबे फारहुरा गामियावहाय जे मोनसे जारिमिनारि हिसाबै राजेन ब्रह्मनि बिमा बिफाया दिनै जोबोद दुरबल जों नुफैनानै दुखु मोनदों। अब्लाबो बिसोरनि दुरबल देहाखौ लानानैब्लाबो गावनि फिसाया जे सासे हारिनि थाखाय सासे बिर जोहोलावमोन बिनि बिर जोहोलावनि माखासे सिनायथिखौ दोनलांनो थाखाय दिनै थांनाय 2020-21 जानुवारि जुदि बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय एमएसआव लिरजानाय माखासे मुंख्लंफोरनो जिबायदि मोननो गोनां 5 लाख बे 5 लाखखौ दिनै राजेन ब्रह्मआ फेमिलिया दिनै मोनदों बेखौ जों खोनादों। बे होनायनि थाखाय आङो दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ आङो गिबियाव धन्यबाद होग्रोबाय। बेजों लोगोसे दिनै बे 5 लाख रां मोननायनि गेजेरजोंनो राजेन ब्रह्मनि बिमा बिफा बिदा भाइ बागि जाथि खुरमाया थाइसेबो जायालासिनो दिनै बेवहाय मोनसे मेमरियेल हिसाबै बा मुंख्लं हिसाबै दिनै नैबे फारहुरा गामिनि पयेनावनो दिनै मोनसे मुंख्लं खाम्फा गायसनदों। दा बे मुंख्लं खाम्फा गायसननायाव बाहागो लानो हानाय जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि दिदोम आफादगिरि सिला बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनिनो सासे इजिएस सेक्रेटारि फंबाय मोनाबिलि नार्जारी बिथाङा बाहागो लानो हादों। लोगोसे इउनिटि फराम एक्स एनडिपिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां बिनायसा ब्रह्म बिथाङाबो बाव बाहागो लानो हादों। लोगोसे दिनैनि बे दुखु गोनां बे मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेननाय क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि फंबाय रोंगोसा बिथांनिसिमबो आरो लोगोसे जोंजों फैफानो हानाय बारग' एनडिपिनि गासिबनिसिमबो आङो इउनिटि फराम एक्स एनडिपिनि दिनैनि नैबे फंबाय राजेननि मुंख्लं सानाव बाहागो लानो थाखाय सानजौफु समनि अननाय सिबिनायखौ जासिबाय। लोगोसे बे गामिनि मानगोनां गावबुरा आरो मेलेमजिबि आरो बे न'खरनि बिदा बिबाजै बाय फेमिलि दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। जोबोद मोनसे प्राउड जाफैदों। मानो होनोबा दिनै फंबाय राजेन ब्रह्मआ ओरैनो बेखारावनो दिनै बिथाङा मुंख्लं जायाखै। ओरैनो दिनै बेखारावनो दिनै जिउ बावाखै। जाय बाथ्राखौ आं दिनै बुंगोन दुखुनि गेजेरजोंब्लाबो जाय राजेन ब्रह्म बिथांखौ जन्म होदों बेनि बिमाखौ जों गिबियाव बारग' एनडिपिनिफ्राय जोङो रोजा रोजा जों खुलुमनांगोन। बिफाखौ जों खुलुमनांगोन। लोगोसे बिसोरनि फेमिलिखौ जों खुलुमनांगोन। मानो होनोब्ला सासे बिर जोहोलाव उजिहोनानै दिनै हारिनि थाखाय एनडिपिआव हारिनि अलखदखौ माखासे खहा जानानै थानाय माखासे आबुं खालामनो थाखाय बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। जि समनिफ्राय आफादाव नांबोदों बेनि माखासे जारिमिनखौ जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि आफादगिरि सिला बसुमतारी एसेबाबो फोरमायलांबाय। मानो होनबा बिथाङा आफादाव जि समनिफ्राय ट्रेनिं लानानै जिबायदि दिनै सासे केडेट हिसाबै खामानि मावनांगौ बिनि गासैबो गुनफोरखौ बिनि गासैबो डिसिप्लिनफोरखौ बिनि गासैबो आदर्शफोरखौ दिनै सारा फोरमायलांबाय। बियो जोबोद बाख्नायथाव।
लोगोसे बिथांखौ लेन्डआवहाय बा खोला ओनसोलावहाय खामानि हिसाबै हरनाय आफादनि माखासे खामानि मावनो दायथ' हरजानायनि उनावहाय जोंनि गेजेराव माखासे थासारिफ्रा गाज्रिमोन। बेनि गेजेरावनो दिनै बिथाङा 2020 तारिख 8 मास बे डेटआवहाय दिनै बिथाङा मुंख्लं जालांदों। जोबोद दुखुनांथाव। बियो जोंनि थाखायल' नङा, दिनै जाय जोनोम होदों बिनि बिमा बिफाया अराय समनि थाखाय थैलांजासे दिनै बेनि मुसुखाखौ बे लांगोनाजों फैब्लानो दिनै नुब्लानो बिनि बिमा बिफा बाय बागि जाथि खुरमाफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एसेब्लाबो साननो लगिया फैबाय। दुखुनि मोनसे मोदैया बिखिनिसिमाव ओंखारफैगोन। बेनि थाखाय दिनै जोङो बारग' एनडिपि हिसाबै बा दिनै बिटिआर सरकार हिसाबै दिनै जों जिखिनि सरकारनिफ्राय मोननो गोनां बे 5 लाख दिनै बेखिनिखौ मोनखांनायनि उनावहाय बे मोनखांनाय बेखिनि फैसाजोंनो दिनै बिथांमोना जाया लोङा खालामनानै दिनै बेवहाय समायना रमायनायै दिनै बेयाव मोनसे मुंख्लं खाम्फा खालामना दोनबाय। बिनि थाखाय बे फेमिलिनि थाखाय जोङो बिथांमोननो धन्यबाद होबाय। आरो सिगाङाव बुंनाय बादिनो जाय एनडिपि आफादाव थांनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमहैदों, बावसोमनानै मुंख्लं जालांनाय जोंनि एक्स एनडिपिनि जेसेबांनाखि मुंख्लं जानाय लिस्टफ्रा दिनैहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि साम' हाथायावहाय मोनसे सेमेट्रि खालामनो थाखाय दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय माखासे हाखौ एलटमेन्ट जों मोननो हाबाय। दा बे एलटमेन्ट मोननायजों लोगोसे दिनै बिथांमोननि जेसेबांनाखि मावनानै थैलांनाय बेखौ दिनै जों एक्स एनडिपिफ्रा दिनै सरकारजों बिटिआर सरकारजों जों सावरायदों। दिनै हाया एलटमेन्ट जाखांनायनि उनावहाय दिनै जिखिनि मावनांगौ माखासे आर्किटेक्ट खालामनांगौ, बेफोरनि माखासे समायना रमायना साजायनांगौ, बिनि थाखाय गोबां थाखा फैसा नांगौ। लोगोसे बे गोबां थाखा फैसा नांगौनि खेथ्रआव जोंहा एसे सम नांगोन। बे जाफुङोब्ला बे जायगायावबो रुपहिनि साम' हाथायाव लेट राजेन ब्रह्म एलाइस बिरोंगथि ब्रह्मनि नामाबो बेहाय सनानि हांखोजों नेशनेल लिस्ट हिसाबै मोनसे 14 तारिख सेप्तेम्बरनि डेटआवहाय बोसोरफ्रामबो बिथांमोनखौ जोंनिफ्राय फेमिलिफोरखौ लेंहरनायनि गेजेरजों दैदेनगिरिफोर लानायनि गेजेरजों बाव मोनसे हाबाफारि लानाय जागोन। बेवहाय गासैबो फेमिलिफोर थांनानै बेवहाय बिबार माला बावनो हानाय, मान बावहैनो हानाय मोनसे परिबेसा थाबैनो जाफुंगोन। दिनैनि नैबे दुखु साननि गेजेरजोंब्लाबो आं बेखौनो खावलायबावगोन, जोंनि बिटिआर सरकारखौ थाबैनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे रुपहि साम' हाथायाव जितु मुंख्लं सेमेट्रि लुनो गोनां बेखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो। बिथांमोननि पावार आरो गोहो थानायावनो आं दिनै नैबे दुखुथिया फंबाय राजेन मुंख्लंनि जितु सावरायनायनि गेजेरजों मेसेज हरबाय बिटिआर सरकारनिसिम। लोगोसे जोंनि जेसेबांनाखि पावाराव थानाय एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोर दङ, जोंहा गबिन्द बसुमतारी सार, EM रन्जित बसुमतारी आरो गोबां जोंनिफ्राय 6 जनसो दंबावो। जे बिथांमोना थाबैनो जाहाथे बिटिआर सरकारखौ मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि बे सेमेट्रिखौ थाबैनो जों मोनसे नेशनेल हिसाबै जोङो मोनसे मावफुंलांबाय थानो मोनो, बेखिनिखौ जों दिनै खावलायबाय। जोबथानायावहाय दिनै नैबे दुखु समावहाय जों मैयासो हथारै बे मेसेजखौ मोननाय जादों। सिगांफ्राव जुदि एसेसो मेसेजखौ मोननाय मोनब्ला बा खबरखौ मोननाय मोनब्ला हयथ' जोंबो एसे एनै प्रिपारेसन जानानै हयथ' फैनो हागौमोन खोमा, बेखौ आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अनुभब खालामदों। मानो होनोब्ला मैयासो 8:30सोआवसो जोंहा फंबाय रोंगौसा फंबाया दिनै आंनो मेसेज हरदों। मानो होनोबा खोब गोनो गोथो आंहाबो मोनसे प्रग्राम दङमोन। बे प्रग्रामखौ एरायनानैब्लाबो जाय जायगायाव राजेन फंबाया जोंनिनो सासे
एनडिपिनिनो सासे मावथि हिसाबै बैखौ एरायनानैब्लाबो नैबेखौ सनमान होनांगौ होननानै आं दिनै बेयाव आं खारबोदों। बेनिखायनो आं खोब मोजां मोनदों। खारना बेनो मा दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिमा बिफाखौ जेबायदि सहाय मदद खालामदों दिनै गावबुराफ्रा दिनै जों नुदों आरो लकेल इन्टेलिजेन्स मानसिफोरखौ जों नुदों। लोगोसे जोंनि एक्स एनडिपिनिब्लाबो दानि सरकाराव थानाय बे ओनसोलनि चेयारमेन बिथांखौबो जों नुदों। बिथाङाबो जथेस्थ' बेवहाय मदद होफैदों। बेनि थाखाय आङो दिनै बे मुंख्लं समाव गाजा गोमजायै मदद होफैनो थाखाय आङो साबायखर बावबाय गासिबो रायजो राजाफोरनिसिम। जोबथानायावहाय आसा आरो मिजिं थिदों फंबाय राजेन ब्रह्मनि जिउमाया आत्माया जाहाथे इसोरनि खाथियाव मोजां जायगा मोनथों बेखिनिखौ आं खावलायबाय। आरोबाव बिनिनो बिफा जोनोमगिरि बिमा बिफा आरो बिनिनो बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बाय बाहागि जाथि खुरमाफोर बिथांमोननि फेमिलियाबो आफा गसाइनि अननायाव गाहामै गाहाम न'खर संसार मोनजालांथों बेखिनिखौ आङो आर'ज गाबबाय। जोबथानायाव फिन आंनि अननाय आरो सिबिनाय बावनानै फंबाय राजेन ब्रह्मनिसिम गोसो गोरबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय आरो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोननाय जाबाय। थेंक इउ।